नै लोगोफोर बार्थडे जानो थांदोंना आं बेखौ गाननो नागिरदों नै दखान खाना दोनबाय बाबुनि माने बाबुआ स्कुलाव थांखादों नालाय डाइरेक्टनो स्कुलनिफ्राय लांखासिगोन आरोना लोगोफोर माने लोगोनि फिसाजो बार्थडे दं आरोना दा थांनो ओंखारदों जोङो बेखौ जोमगोन नै गस्लाया ब्लाउस ओमफ्राय दख'ना नै दख'नखाबाय ओमफ्राय बेखौबो गानसिगोन आरोना सायाव थांगोन दा स्कुलनि बाजिनो बाबुमोनखौ लांसिगोन आरोना रेडि गानबाय बार्थडे जानो थांग्राया बार्थडे जानो थांसै आरो ना एबार नै लोगोफोर डाइरेक्टनो बाबुमोनखौ स्कुलाव लांनो फैबाय आरोना नै दा लोगोफोरा गासिबो बेयाव ओंखारनानै दं ओमफ्राय जोङो दा थांनो ओंखारदों आरोना लोगोफोरनि बाबुमोनखौ लानानै माने जोङो डाइरेक्टनो थांखासिगोन दा जों बार्थडे जानो फैनाया फुलकामुरियाव आरोना लोगोफोर गोजानानो जासाबो आरो बेनिफ्राय गोजान जासाबो जों दा फुलकामुरि सकाव दं आरोना लोगोफोरनि आरो लोगोखौ नेदो सासे ए मानो लोगोफोरनि न'आवलाय ओरैनो मा ओरैनो थांसै मा दं दे बार्थडे जाग्राफोरा नोङो सब मोबाइल নহয় বলৰ কাৰণেহে বলটো লাগি আছে আমি জোনমণিহঁতৰ ঘৰত মানে বাৰ্থডে আছে बेसारा केकआ बार्बी केकमोन आरोना ओमफ्राय बिदिनो बिमाया लाना फैनायाव नानिया इसानिया बोख्लायना होदों ओमफ्राय बेयावनो एसे गाख्लालांदों आरोना लोगोफोर बेसारा कार्टनखौबो बोखानो हायाखै आरोना बाख्लाखौ माने बेखौ बोखारबाथाय माने गासिबो गाख्लालांगोन आरोना ओमफ्राय बिदिनो जोङो केकखौ हानो होनायसै आरोना बिदि बख'लायासै एफाजोंनो हाबाय
Ba này ra vậy đây. Ba này. Ai này ra nữa ba này. Này ra nữa ba này. Này ra nữa. Ra nữa xí. लोगोफोर गासिबो ओंखामखौ जाखांबायमोन आरोना ओमफ्राय आंनोबो नै इसा माने दुइसिरा गल्ला बिदि घिउ होनानै आंनोबो जाहोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंबो बेखौनो जानायसै आरोना आंथ' ओंखाम जाखाया नालाय नै लोगोफोर दा आङो जागासिनो आरोना नै बाबुमोननोबो गासिबनोबो होखांबाय ओंखामखौ ओमफ्राय उनाव आङो दा जानोसै लोगोफोर नै जाखांबाय थांनो ओंखारबाय